मा एसे फाग्लालै आच्छा रायजो नोंथांमोन मा मुगानि मानसि नोंथांमोना अन्थाइ मुगानि ओइ बरियालै गासिबो दे नै थांनोसै हिनजावालाय आइ आफानि न'यावलाय थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आंनो होलां थांसालि गाननायाव आंनो केर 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 मुस्रा सानाया गै सोरखौ नाहरनानै सानदाना केर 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 मुस्रा सानाया गै सोरखौ नाहरनानै सानदाना खालतां तां खुलतां तां खालतां तां खुलतां तां सोरगिदिं गिदिं स्रा अ आगै गय सेरि हाय हाय जोब्बायलै जोब्बाय ओइ जोब्बायलै दामा दामि आर्टिस्ट दंख' जोब्बाय रायजो नोंथांमोन गोबां आर्टिस्टफोर दंबावो लोगो मोनबावगोन लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों दिनैनि जेखिनि हाबाफारि बे हाबाफारिया थारैनो जोबोद मोजाङै थांबाय बेयावबो नायदोलाय मानसिया बापारे भिरथार आरोना लामायावबो नै ओरै मानसियानो मानसि फटक लानाय नायनो ना बेरायनाय ना मा नायनो खांख्राया नै बेबो मासे ओमफ्राय लामायाव मासे दंबावो आरोना नै मैया फिरफिला उरायनाया नै खांख्राया नै बेयावबो मासे आरोना बैयावबो मासे दंमोन ओमफ्राय नै खांख्राइनि फुल डिटेल्सआ नै आरोना बर'नि थाखाय खांख्राइया मानि थाखाय मुंदांखा आरो बेयाव लिरनाय दङ नै बेयाव लिरनाय दङ फरायबानो मोनजोबगोन आरोना I love Dimakushi guys नै मेन स्टेजआ नै बेनो आरोना मेन स्टेजआ नै मानसि दिनै नै नायदो नै दिनै मानसिफोरा गाइस बिराद बुरजा दिनै नै स्टेज फुल जाजोबदों गाइस नायदो गेटआव फट' लाग्राफोरा नै बुंजोबना दं
फट' लाग्राफोरा बुंजोब्बाय नै खांख्रायाव पस्ट होदों नै मालाय साबायनो नै सिख्लाफ्रा एक्जिबिसनाव नायदो नै टिकेट लानायफोरा आरो मानसिफोरा नायदो बिराद मानसि जाबाय आरोना दिनै लास्ट नालाय नाय मानसिफोरा आयौ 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 एरायनो जायगा गैबावासो सौदावलायलांबाय बिराद ब्लार जायोब्ला सिनायानो फाग्ला चान्स लानानै हिनजावफोरा आथिखालाव एसे थाखा गोनां खखाबाव दारि गोनां बेखौ चान्स लाबाय थायो ओइ चान्स फंबाय सिनायानो फाग्लासो चान्सआ बे लाइननि जियानो रायजोंदोंमोन सोरबा जुदि हौवाया बाहेराव थांदोंबा गाबोननिफ्रायनो फैफिन मानो होनबा आथिखालनि हिनजावखौ बारा फोथायजाला आच्छा हिनजावफ्रा दि खानाय बोयो मोनायाव माबोरै उन्दुयोब्रा मोनायाव माबायदि उन्दुगोन ओरै बोदलालायनानै ओरै मोनायाव उन्दुलाङानो खोमा उन्दुलाङो आरो बेलथायनांगौबा ओरै बोलायनानै खानाय बोनाय हिनजावफोरा माबोरै उन्दुयो होनना सानलायबाय थायो आं खिन्थु मथा मथि बोसोरसेया एसे खस्थ' जायो जियानो रायजोंदोंमोन दामग्रा देग्रा थानायबा आंबो गोबां जायगायावनो मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि नालाय दा खोथाया जाबाय दामग्रा देग्रा गैया दा बेखायनो अब्लाबो आङो दामग्रा देग्रा नांलायालै होफ्लायनोसै बिखौनो गोसो थोयो आं जाय सिखोनाजों दुरनां जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसै गैलालै संसार माबायलै गावस्रायो